दागगारि एसे फैदों एसे दागगारि नै भुटान भुटानाव फैनायनि मजाया एसे आलादा बेलेग रोखोम हाबैनि भुटानाव हाबनोसै नामा भुटानाव हाबगोन र' माङाय राबथेनि दखानाव हाबनि मायाव बेरायनो बिराद बोसोरजों भुटानाव बेरायाखैमोन ना ओंखाय बेरायनो फैदों दिनैहाय भुटान थावा पेट्रला माबादि माहायसोनो भुटानावनो सोयैनि एसे बै एसे पेट्रल पाम्पआव आच्छा ओरैबायदि भुटानाव मोजां जादों दैखौ फ्रि मोनलोङो ना माब्रा ना बायनाङोसो नामा बायनांगोनथ' र' नैबे दैया हा दै लोंनायनिसो भुटानाव एसे बेरायफैदों दानिया एसे बायदि रोखोमनि चेकिं खालामसै इन्डियानि गारि हाबफैब्लाबो सिङाव मा दं मा गैया नायजोबो ओमफ्राय नायनांगौ नायाब्ला हयथ'बा माबा मोनसे XYZ बिदि जालांलाबायो ओंखायनो चेक खालामनायाबो दरखार जोंनि गारिखौबो चेक खालामबाय इन्ट्रि हाबनोबो मानोबो माबा माबि खालामजोबनानै जों दा थांनो मोनसिगोन एसे भुटानाव हाबनायनि मजाया एसे आलादा नङा होमबा हाबैबावनि मा बिराद गोबावनि उनावहाय लोगोफोरबो फैदों बिसोरखौ भिडिअ लाबोथ'लालै खोन्थाथ'ला एक्टर गोजा बिसोरो ओंखायनो ओरैहाय ओरै बेक साइडआव ओरैबायदि मोजां नुखायो भुटानाव फैनो मोननायनि मजाया एसे बेलेग धोरोमनि ओमफ्राय गारियाबो ओरैबायदि मस्ति खुनु बाहेरा हावा पानि ना आवाज थावाजफ्रानो गोमफैलाबाया माने जोंनि इन्डियाआवबाथ' ओरैबो गुंग्रुं गांग्रां माबा माबि अन्थाइफ्रानो थाथां थुथां गाबफैलाबायो भुटानाव हाबफैबा माने गावखौनो माने फरेनार साइज मोनखायो थ' बिदिब्ला जों भुटाननि जायगा एसे बुद्धिस्ट मन्दिर भुटानाव फैनानै दालाङाव ना बयबो रिल्स बानायो आंबो दिनै साला भिडिअ खालामनो मोनसनदों दिनैसो ओरैबायदि मजा बिनि बैजों बारथारबाय नोङो बैजों बारथारबाय हा ए मा नांगौ फरेनार पासपर्टआ एभ्रिथिं अके पासपर्ट नांगौब्लाबो पासपर्ट होगोन माबा मोनसे बिदोंब्लाबो होगोन आधार सेकेन्ड आधार माबा माबि आधार बेफोरखौ नांगौ होजोबनो हायो आरोखि भटार पेन कार्ड लु हनै बिसोराबो मालाय सेंग्रा सिख्ला गोसो थोनलायनाय मालाबा लाबोनांसिगोन गैला नै भुटाननि एम्बुलेंस आ गया घूमने के लिए आया भूटान में काम से आया वो लोग भी बैचलर बेसेबां मजा भाइटी आसाम कुन जागार पर आइसे कुन हा मालिबिटा बा ইয়াতে ঘুরিব আইছে না দে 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 এনজয় করিবি দে मालिबिटानिफ्राय फैदों बिथां नेपालिफोर थांनोसै जोंबो माथो खालामबावनाय जोंथ' आरो हारसिं नङा एबाराव सोरखौ लाबोगोन बुजिदों दा गावबा गावनि बेगम गावबा गावनि हिन्जाव गावबा गावनि गथ' बेफोरखौ लाबोनानै मालाबा गिदिंफैगोन खारन जों गुबुन कान्ट्रियाव थांनो गोहो गैयाना बिनो जोंनि थाखाय बिराद गोजान हादोर हम लोग क्या है हम लोग क्या रुको ना अभी बोलो कहाँ से आप हम तो BTR से आया रे चिरांग से आया चिरांग का आदमी लोग पूरा कंजूस है चिरांग का 10 रुपया का भी नहीं खाता है बहुत कंजूस आजकल 10 रुपया को हिसाब करके खाना पड़ता है हिसाब करके खाना पड़ता है 10 रुपया को भी आज कैसा खाएगा कैसा खर्चा करेगा ना हम आने वाला तो नहीं है ना
हर दिन आउटगोइंग और आउटगोइंग इनकमिंग खाली तो नहीं outgoing, है same है। ना। आप लोग इसीलिए तो हम लोग आजकल आज नहीं खाएगा। भूटान में भूटान में हम लोग तो आता है सब सेम है, सब सेम। हम लोग कभी धन्यवाद। आउटगोइंग आउटगोइंग अभी इनकमिंग कर रहा है ना, बाद में सब थैंक यू सब सेम है। ओरै दैज्लाङाव द्रुम द्रुमल' गाबखानायलै बावहाय बा थैगोना थैयालै बावहाय बाज्रुमबा मानसिया खनसे बाज्रुमना नायनांगोन। ओरैथ' बारनो मोननाय नंले दांलिनिया बारनो मोननाय मोनैजोंथ' खोथा गैया। नैबे दैया ओरैबायदि गोथांल' नुखाबाय नै नायनि दै एसे र' नै आयु हनै दैया नाया गोगोम थाखागोन बावहाय। बे दैयानो जोंनि माबायावहाय बिटिआरआव बा बिटिसिआव नाथम हैयो जाहैबाय। ओरै नाथमलाय ओरै नाथमलाय उल्थां फाल्थां नाथम हैयो। दैयानो गैया ओरैहाय गोजौनिफ्राय नायबा फिसासोखा माने दा बुंसै बा गुसु मोनो आरोखि। माने बोथोरखौ वेदारफोरखौ नायोब्ला ओरैबायदि गरम जानांगौ, गरमनि जिनिसानो गैया। गरमनि आबहावा गरमनि बारहावा जेबो गैया। वाव फारौआ एभ्रिथिं गासैबो वाव वाव आरो वाव ना। भुटान इज एभ्रिथिं वाव वाव स' बिउटिफुल ओरैबायदि समायना दिनैसो मोनफैदों साला बावहाय बयबो रिल्स लायो फटक शुट लानानै हगारो। आंबो दिनैसो मोनदों, मालाबाबो मोनफेराखैमोन ना बिदि सदनाखौ। बा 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 बावहायनो ओरै लालाय उल्थां फाल्थां लानानै दा भुटान आर्मिफोरजों थ्रोब सोना दोनजायाबानो जाबाय नङा होमबा। थांनो मोननाय नंलादां ओरैहाय बारा ओरैहाय भुटान गभर्नमेन्टनि बा भुटान सरकारनि मोनसे नियम निथि थागोन हिसाबै बारा माबाला। जोंबो मोनसे फिसा खामानिनि थाखायसो फैखादोंमोन बिसि बाथाबलायना थांनांगौ जाहैबाय बाइकआव थांबाथाय नङा होमबा। थ' नायलांबाय थानोसै दान्दिसे सम।